आच्चा नगेन फंबाय। औ आदा। अ आंनि इउटुब चेनेलाव नोंखौ बरायग्रोनाय जाबाय। Thank you आदा। दिनै जों सानैजों गब्ला सिखावनि उनाव जहै सानैजों जिरायनो मोनदों। औ, गोबां बोसोर। आरो बेबो मोनसे जारिमिनारि मोनसे नुथाय, जेरै 61थि बर' दुलाराय बर' थुनलाइ आफादनि बे जथुम्मायाव दान्दिसे समनि उनाव इण्डियानि प्रेसिडेन्ट रामनाथ कबिन्द बिथाङा। रामनाथ कबिन्द बिथाङा सौफैगासिनो दं। मथा मथि 7 मिनिटसोनि उनाव फैसालियाव सफैगोन। नोंथाङा माबायसा एक्साइटेड जाना दं? आंनि गोसोआ बेनो, दिनैनि बे सानावहाय जोंनि भारत हादरनि राष्ट्रपति बिथां रामनाथ कबिन्दआ बेहाय फैनानै जों बर' हारिनि थाखाय माबा मोनसे मोजां खौरां फोसावलांगोन, आं बेखौ मिजिंथिदों। आरो बे मोजां खौरां एबा रादाबनि गेजेरजों जोंनि बर' माहारिया एसेब्लाबो, खना फारसेब्लाबो जौगालांनो हागोन होननानै आङो मिजिंथिदों। आरो गुबुन आरो मा मा बुङो, दा बिथाङा मिटिङाव बुङोब्लासो जों मिथिनानै मोननो हासिगोन। औ, लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो फैगौ। आं खोनानाय बायदियाव मोनसे गुगोल एप्स बर' 30,000 सोदोबनि। आं मोजाङै माने मोनथि मोनाखै, नोंथाङा एसे बुजायना होलाय खोथाखौ। जेनेबा आं मिथिनायाव बेयो ट्रेन्सलेसन, गुगोल ट्रेन्सलेसन एप्स जागोन बियो। बेयावहाय जोंनि बर' सोदोबा थायोब्ला जों बेखौहाय इंराजियाव लांनानै नायनो हागोन आरो इंराजिनिफ्राय बर' लाबोनानै नायनो हागोन। आरोबाव मैया तरेन बर' बिथाङा, जोंहा जाय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि, बिथाङा फिरफिला दैखांनाय गावनि बिबुंथियाव बुंदों जे बेयावहाय मोनब्रै लेंगुवेजनि जोङो बेबादि ट्रेन्सलेसन गुगोल एप्स बेखौ जोङो मोननो हागोन होननानै बिथाङा बुंदों। दा बेयो जोंनि इयुन जोलै बर'फोरनि थाखाय एबा स्टुडेन्ट बिथांमोननि थाखाय जोबोद मोजां जागोन, सोलोंथाइ बिथिङाव जथेस्थ'खिनि हेफाजाब जागोन होननानै आङो मिजिंथिदों। नोंथांनि नोजोराव हिमन्त बिश्व शर्माया बर' हारिनि मोजां मावगोन ना गाज्रि मावगोन बायसा नुयो? आंनि साननायावथ' बिथाङा दिनैसिम बेबादि गाज्रि मावनाय नोजोराव गोलैथ'वाखै। बरंस' बिथाङा जेसेबां हायो बर'फोरखौ लाफादों गावनि सरकारावहाय। नै बिटिसिफ्रावबो गोबां बिथाङा हेल्प होदों। इलेकसनफ्रावहाय गावनो लोगो लानानै जोंनि बर'नि जायखिजाया मोनसे, दा इउपिपिएल जथ' जि बेबो जोंनि बर' हारिनि होनना बुङाब्लाबो जोंनि ओनसोलनि राजखान्थि दल, बेखौ बिथाङा बरायना लानानै सोरखार दादों। बेयावबो जोङो दा गाज्रि जेबो नुनो मोनथ'वाखै। दासो गोदान सरखार बिटिसिआवबो, मिजिंथिदों इयुनावहाय माबा मोनसे मावगोन होननानै। मावथाराब्लाथ' जों उफाय गैया, रायजो राजाफ्रा दुखु मोनगोन, नङा होमबा? औ। सोंखारिगोन, गोज्रिगोन। बेखौ जोंनि रायजो राजाया साग्रिदखा। बेखिनियानो। औ, लोगोसे आं खोनादों बेसेबा रोजा भेन्सार स्कुलफोरखौ दाबो प्रभिन्सियेलाइज खालामाखै। आंनि मथे बे सुक्ति जानाय लोगो लोगो बेसेबा रोजा, माने आं हिसाबखौ मिथिया, प्रभिन्सियेलाइज जानायनि खोथामोन। बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? दा नोंथां, स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन जानायनि खोथाया बहुद दुखुनांथाव बाथ्रा। दिनै गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो बेयो दिनैसिम आबुं जाफुंनानै फैयाखै जोंनि बे ओनसोलावहाय, बरंस' आसामावबो जायाखै। आरो बे सुक्तिनि खोथाखौ आङो गोबां फोथायबोआ। गोबां सुक्तिया गोबां बेबादि आबुङै मावफुंजाबोआखै, जाफुंसार जाबोआखै। जोङो जल जल जोंनि मेगन सिगाङाव नुजाथिनाय आसाम सुक्ति, आसुनि जा सुक्ति, बेयो दिनैसिम खावसेबो आबुङै मावफुंजायाखै, इमप्लिमेन्ट जायाखै। होमब्लाथ' बिटिआर सुक्तिया मैयानिसो बाथ्रा। मैया जानाय बिटिआर सुक्तियाव थानाय दफाफोरनि हो बेफोर माबाखौ सुक्तिखौ जे इमप्लिमेन्ट खालामजोबनो हागोन खम समनि गेजेराव, आं बेखौ लुबैयाखै। नाथाय हायोब्ला मोजां जागोन। आरो बेनि थाखाय सुक्तिल' खालामना थानानै जोङो आसा खालामना थाबाय थायाब्ला जेबो जाया। जोंनि बर' हारिया जोङो जुजियाब्ला, दाबि खालामाब्ला, सोमावसाराब्ला जोङो जेबो खामानिफ्राव जोङो जाफुंसार जानो हाया सोरखारजों। ओंखायनो जाफुंसार होनो थाखाय जोंनि दा थानाय बिटिआर गभर्नमेन्टआ जुजिनांगोन। आरोबाव गुबुन गुबुन आफादफ्राबो, फसंथानफ्राबो बेनि थाखाय जुजिनांगोन। आंनि बे खावलायनाय। एसे नेनोबो नांगोन, जों धर्ज'बो हमनांगोन, नङा धैर्यबो होमबा? हमनांगोन, धैर्यबो हमनांगोन। मोनसे गेदेर सोंथि नोंथांनाव, प्रफेसार हिसाबै नोंथाङा बे बुजि मोनगोन आंनि सोंनायखौ। इउपिपिएलजों गोरोबथा थासेयावबो बिजेपिया। हाग्रामाखौ माने बिपिएफखौ मानो बोजबनो नाजागासिनो दं? दा राजखान्थिनि बेलायाव आङो गोबां बेबायदि बुङा, मानो होनोब्ला दिनै आङो सोरनिबा जानानै बुंगोन, सोरबाया गाज्रि मोनगोन। अके। लामानि थास'खौ दांनानै लानाय बायदिसो जागोन। होमबा बे सोंथिखौ आं उथायना लानाय जाबाय। Thank you. नै दा जोंनो गोबां सिनेमा हल दाबि खालामगासिनो दंमोन जों, मिनि सिनेमा हल। मोनफ्रोमबो बिसाया मोनफ्रोमबो साब डिभिजनाव दिनैसिम मोनसेबो जानाय नुवाखै, माने गायसननाय नुथ'वाखै। बेनि सायाव मा बुंगोन दा? दा बेनि थाखाय जोंनि बिसाया बा बिसानि बिबानगिरि बिथांमोना सरखारजों गले गले सावरायनांगोन, डिमान्ड होबाय थानांगोन जे बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय नाजानो सरखारखौ नारथाबनांगोन, दाबि खालामनांगोन। गारनो हानाय नङा, अब्लानो सरकारा बाध्य जागोन। बेखौ लुफुङोब्ला सोरबा सासे सानै महरगिरिफोरनि थाखायल' नङा, बेनि थाखाय जोंनि दुलाराय बर' माहारियानो मोजां मोनसे सापर्ट हेल्प मोननो हागोन हारिमु बिथिङावहाय। आं बेखौ मिजिंथिदों आरो। औ। बेबायदि। आदसा, जोंनि नै दा एसे मा होनो एक्टर एक्ट्रेसफोराबो बारा रोंगौथि गैया, खायसेया ओरै फिसा फिसौ सिनेमा बानायबायो, डाइरेक्टरफोराबो एसे रोंगौथि गैया, जानला मानला सिनेमा बानायो। बिनि सायाव मा बुंगोन नोंथाङा? जोंनि बांसिन बेफोर दामजुखौनो होन एबा फाव खालामनायखौनो होन, जोङो बांसिनै गोदो गोदाय जोङो मिथिंगानिफ्रायनो सोलोंदों। जोंनि गुरुआ मिथिंगायानोमोन। जोंनि गेजेराव बेबादि रोंखानाय सोरबा सुबुं फैयाखैमोन। दा बेबादिनो लासै लासै मिथिंगानिफ्राय सोलोंनानै जायफोर जोंनि नाजाग्रा रोंगौसार गोनां बिथांमोना उनावहाय गुरु मुं मोनबोनो हादों। बिथांमोननिफ्रायनो जोङो बर' हारिनि हारिमु जाय बेनि फारफ्रोमबो बिथिंनि मोसानाय मुसुरनाय खननाय दामनाय देनायखौ जोङो फोरोंनायनि गेजेरजों जोङो दा गोम गोम जै जै मै मै बर' हारिमुखौ जोङो बेबायदि मोनसे थासारियाव मोननो हादों। दा बेनि गेजेरावबो जोंनि गेजेराव सिनेमाया एबा सावथुन मुलुगा जोंनि थाखाय गोदान। दिनै जोङो बुंनो थाङोब्ला रोमै रोमै खोनाहरनाय जोंहा बे भुपेन हाजरिका लाहानि जा डकुमेन्टारि दायना सिनेमा, बेनि उनाव आबुं 1986 मायथाइनि जा आलायारन जों दा बड'सानि सामलायनायाव बिथोन होनायाव, दा बेनिफ्रायसो जोंनाव एसे बारा हाबदों। आरो बे बारा हावाया हाबनायनि उनावनो जोंनि बर'फ्रा जिना थायाखै, जाय जेरै हागौ खोमसि लामा, जिउनि सिमां, फिसार फिल्मनि अनगायैबो बेबादि फिसा फिसा भिडिअ सिनेमा, भिसिडि सिनेमा दिहुनबोदों। दा बेयावहाय जोंहा गुबुन गुबुन बायजो हादोराव होन, दिल्ली बम्बाइ होन, बेबादि सोलोंसोनानै फैनाय बेबादि बिथोनगिरि गैया। गैयाब्लाबो बिथांमोना गुबुननि नुनायनि गेजेरजों गाव मोननाय खायसे गियाननि गेजेरजों बेबादिनो लासै लासै मावनायनि गेजेरजों प्रेक्टिकेल नलेज लाबोनानैहाय मोजांनि सायाव मोजां खालामबोनो नाजायै नाजायै दिनैसिम जोंनि बे सावथुन मुलुगनि जा मोनसे स्टेटास बियो बेबायदि मोनसे महर मोनफैदों। एसे रोंफ्रामनाय एसे रोङिफ्रानो जुजियामोनब्ला, रोङा होनना थानायमोनब्ला दिनैनि बे सानावहाय जाथारनाय नङामोन। ओंखायनो बे जुजिना थानांगौ, थेवबो जुजिबाय थानांगोन। आं इयुन जोलैफोरखौ खावलायदों एसे गुबुन गुबुन जौगा थाखोनि इनस्टिटिउसनफोराव थांनानैहाय माबायदि बिथोन होनांगौ, माबायदि बोरै करिय'ग्राफ खालामनांगौ, माबायदि टेकनिसियान लाइनावहाय सोलोंनांगौ, अब्लानो आरोबाव जोंनि बे सावथुन मुलुगा फार्स्ट दावगागोन होननानै आङो सानदों। दानाथ' इउटुबावबो सोलोंथाइ मोनो, माबोरै खालामो केमेरा, माबोरै एंगोल बानायनांगौ, इउटुबावबो मोनो नोंथां दाना एसे एसे। दा जिहेथुके जोंनि गथ'फ्रा जेनेबा दावगाफुनाय डाइरेक्टरानो जा, करिय'ग्राफारानो जा, एक्टरानो जा, बयबो इउटुब नायनो रोंगौ, गुगोल नायनो रोंगौ। आंनि मथे गुगोलफ्रावबो एसे एसे सोलोंनांगौ। आजिखालि मबाइल नायब्लानो गोबां जोङो नलेज मोननो हायो, मिथिनो हायो, थेवबो प्रेक्टिकेल नलेजखौ जों नांथारगोन। नांथारगोन। प्रेक्टिकेल नलेजआ मस्ट इम्परटेन्ट। आदसा, प्राइभेट खोथा मोनसे सोंनोसै, नोंथाङा हाबा जाबाय ना? हाबाथ' जाबाय नोंथां, बे मोनसे मिथिंगानि नेम, सुबुं माहारिनि नेमखान्थि। जोनोम लायोब्ला जिउ जुलिबो जानांगोन, सानसे बे बुहुमनिफ्राय गोमोरबो लांनांगोन। नाथाय बे समायना बुहुमाव आरोबाव मोजां मोजां माबा मोनसे सोरजिबावनो थाखाय नोङो सासे बा सानै नों गुबुन जिउखौबो। जोनोम होलांनांगोन। बिसोरो मावलायगोन माबा मोनसे आं हायिखौ। बेनो जोंनि जिउ जुलि संसार। जारिमिन। बेनो माने इयुन जोलै सोरजिनाय थांखिया। नङा होमबा? रांरासि मैथा जि बारि गंथाम, बेनो जादों जोंनि गुबै आसार। गोसोथोनाय ना? बोरैबा गोसो थोफ्लांबाय, गोसोआ एंखुर एंखुर बुंबाय थानायलाय गोसो थोबोबाय, लाबोबाय, बेनोसै आरो। आচ্ছা, जोंनि आखायाव बारा सम गैला। प्रेसिडेन्टआ गाखोसिगोन दान्दिसे उनाव, मानसिफोरा होंगो दोंगो जाबाय। बिदिब्ला जोङो सानैजों प्रेसिडेन्टखौ बरायनोसै जय हिन्द होनानै। दा स्ल'गानखौ दा आं होफानोसै। Thank you. Bharat माता की जय। जय। रामनाथ कोविंद। जय। जय। Thank you so much.